बुसुनि जतन खुलुमका अक्रा साक्रा जतन बिसिजा कक साना बुसु माने थानायो बुसु फेस्टिवल कार्बो अंका TCB बाय ऑर्गेनाइज खायजा ए पांडा आंबो थांजाक आं साबाय थां आ पांडा जिनि बुबाग्रा दमानि चीफ गेस्ट पांडा आं थाङै फैकिया मिया खनागा न्यूज 8 बुंते मालिक सिंह जतो साइमानो आने बुमु हाय बिनबो राजेश त्रिपुरा अनेक समयो आने रो WhatsApp सपायो स्क्रीनशॉट रो बा फोन कॉल सपायो हाय हाय गतना अंका हाय अंका नंतामनि अमा हाय खायका नि बुंता हाय गाय दं खाबले एक्चुअली आं यावबो ताई खरकसे दंगो बबर हे राजेश त्रिपुरा बो खरकसे बरक बाय yang dispute rong लायके कन्ट्रो बारसि रं लाय थागा के आनि बुंबो गायके करबो फेस्टिवल बुसु फेस्टिवल करबो जे महाराजा चीफ गेस्ट दंमोनि इनॉग्रेटर दंमोनि लास्ट ईयर क्लोजिंग सेरेमनी जरा प्रोग्राम पाइथागो पहिला बो फैके आगरतलानि आं करं लायजाक 4टानि सिगां 3:30 रं नाय अखरजाक 3:30 4:30 5:30 6टानि सिगां बो कासने करबो बुसु फेस्टिवल TCB नि कार्बो सेतेन ना अमनानि हेने बो पहिला अखरमनि उलो सिने बेलावरनि बरम गना संजयमानि त्रिपुरा बबाय करं लायखना जे ताबुक तो जेहेतु करबो सुता रगो बरो असुक जमगिया असुक बरो बांगिया ओके बरो असुक करे के प्रॉब्लम थकला बरक जैसे हर थुरु थुरु असुक बरक बांगो आ जरा फाइजरेनि सागा इनकाय महाराष्ट्र ओमपी थाका बिनि ओमपी प्रोग्राम तमनि पहिला किन्तु ब करबो से फायो करबुनि उलो से ब ओमपी आइतेन ननानि को सिनि एमएलए संजयमानि जखन साका ओमपी थांगा ओमपी नि फाइसिदे ओमपी थांगा और महाराजानि दामो दुसबा थांगा ओमपी गौरिया और फेस्टिवल तमनि एटेन ओइखा थांगा के दा हायनो बासाय फाइमियाबले आबा सरे बुजिया थंग तमनि दिबा आरो नुखा ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बरमगना विकास देवरमन नुखा अमाय चिनि और ने लोकल एमएलए तंगो पठान सिनि एमडीसी तंगो लोकल सदागर कलय अमायनो अकरारबो तंगो हदारुनि प्रोग्राम पाइते पाइते हदोङै थांगना हरनि 12टा रक तामै थांगना अबनि उलो तेसा करबो एते नंनाय करबो बे ओमपीनि डिस्टेंस बसो मा बुजिनाय बे हर हपनि जानि खाय दंसिनाय बे करबो एते नमानि उलो से फाइगा के बाहायनो या के फुनु थांबाय बले प्रोग्रामाव दंनाय टक सानाय बिनि उलसे ताइसा आगरतला किबली थानाय बरो मुनिशर हर हपो हाके जानि बाकी खनायबा ठीक আছে जों तो गाड़ी काय थांगो जों प्रोग्राम एते नो जोंनि जे गाड़ी ड्राइवर दंगो सिकिउरिटी रक दंगो बरतो जुनो नाय नुगो तेलाय मा थांबले प्रटेक्ट मा तेलामबले जों बरनोबो बासना नालायबले बरो मुनि छबले हरपो की जानि खाय तमाने दिबा और की जुद्दु तेरलाय तो थोना दानाय बले बरबो मुक्ति फाइजाबले अबरबो जों मा संनायबले 11टा जरा के प्रोग्राम जतनी बासनो पाइसे पाइका कक सालायमनि पाइपेके उनि परे कल्चरल प्रोग्राम दसे हमनाय हर कुथुओ आ जरा बर्स थाय कासबनाय आरो प्रोग्राम खने तैसा आरो कवर सालायने बासन रुलायनाय अब तो पॉसिबल याबले इनकाय खनाकारो महाराजानि हेल्प हामलिया डॉक्टर बाई बना एडवाइस खजाका रेस्ट नागरदी बो रेस्ट नाय मातंखा बिनोर से 2 आवर्स थुई मातंखा बो रेस्ट खाय मातंखा बर मनिसर सरी हामि हांगै मानबले जों त्रिपुरा फाके नगो आं साबाय थांसे दिल्ली राजबारि थांया मालेदान बाय काम नाक्सु काके आजर थांगो टाउन बाय हिके दुनिया जतो बर थांय कासु सामु नावने बायनो थांय कासु कुनो एकटा प्रोग्राम निति कैसा कुनो सजेशननि बाय कुनो कैसा एडवाइस नाहारनानै थांगो दुनिया तो महाराजानि और कबंबा बुद्धि नाहारना थांबले सामु नागैनो थांगो सामु नाय हेके केबो थांया आबुनो बुजिनो अमाय के जे न्यूज बिनि चैनल सैरखा महाराजा प्रदूत
बांग्ला बैसुजाक बो 1G को बैसुजाक त्रिपुरा प्रोग्राम बुजु फेस्टिवले प्रधान अतिथि हिसाबे इनॉग्रेटर हिसाबे थाकार परेও प्रोग्रामे जायनि हदार प्रोग्रामे गिয়েছে जमाते हदार प्रोग्रामे ओमपिते अबो हिंगे तो अबो एकटा चिनि बिसिङाव कम्युनाल कक सामाने डिवाइडर क मिस अंडरस्टैंडिंग चिनि बिसिङाव कन्फ्यूजन क्लियर खालामनानै कन्फ्यूजन चिनि बिसिङाव प्रमोट खालामनानै खालायो बिनो अबो कम्युनाल न डेभलप खालामनानै खालायो चिनि बिसिङाव कथालाया वालायनानै कक बांलायनानै अमा हायके सामाने जाया अमा हायके सामाने बिनावबो किन्तु फाल्तु आला अमा हाय फाल्तु आला ताखायदि आजारा नांनांया अमा हाय सामोनया आला ताखायदि अमा जाया बायका जों कथालायनाय बायका जों गरियाबो चिनि बैसुबो चिनि रियांबो चिनि जमातियाबो चिनि देबरमाबो चिनि त्रिपुराबो जों इमाहाय चिनि जतो जाति जों 19 दफा जों बायका कथालायनाय जों जतन बुमुंता आंताबो लाख लाखा 19 दफा 20 दफा जों बायका कथालायनाय जों तमाने से किसिचा बायका जों फानदालायनाय आबो जों मावा सुनायब्ले थानसानो सबायनाय नायमाने अमाहायरो प्लेनिंग ताखा केबनि पॉलिटिकल वायलेंस नि बागै केबो किसा ऑफर रजा खानके बरनि जाला ता कसादि बरनि जाला कसाके उलो एकदम कतर खय कसाके औरनि कगमाय होय थानाय इंडिविजुअल हिसाबै नोना साननाय नोना मीडिया हिसाबै साननाय अबहाय सामोन खाया उल्टा पुल्टा खायो बायके जों कथालायनाय हामजालायनाय जों बायके कायसेनि समाजताय कायसे बायके प्रमोट खायनाय चिनि कक लैंग्वेज चिनि हिस्ट्री चिनि कल्चर फेस्टिवल आपन जों बायके प्रमोट खायनाय आपन सत्राय खदि चिनि ओकरा माने तो चिनि जतो सोसाइटी न ओकरा तो ओकरा डजंट मीन चिनि जमाते होदा चिनि ओकरा त्रिपुरा बा ओकरा तो रियांग बा ओकरा तो देवरम ओकरा माने सीनियर नाराम चिनि चौधरी चिनि रुवाजा बरनो जों बायके रेसपेक्ट होनाय बर चिनि सोसाइटी न तै दङ जों बायके बरनो बरन होनाय आबो जों मा सोंनाय आरो बरनो बरन होनानै चिनि एक पैसा बरां थांया चिनि बवा बफानो बरन होमानि चिनि सोसाइटी न ओकरा न बरन होमानि आबो जों इक्वल जों मकल मानिनाय सोसाइटी चिनि समाजाव जों सम्मान खालाया चिनि ओकरा रनो रुवाजा चौधरी नारां ओकरा माय कास्को तोनाय बरनो जों सम्मान देया चिनि बुवाग्रानो सम्मान देया माने चिनि बुवा बफानो सम्मान देया सम्मान खालायनाय खालायो आपनो जों गाहामके बुजि मालानाय जों सम्मान देखे चिनि ताबो जे नेक्स्ट जेनेरेशन तोना बरबसनो सम्मान देनाय बरबसिनि थानि सोलोंनाय जोंबो तिनि जगह इलेक्टर होय फेकिया माने पब्लिक रिप्रेजेंटेटिव माने कासे दायित्व अमाहाया जे जों पब्लिक रिप्रेजेंटेटिव इलेक्टर होय फेकिया डाज नॉट मीन जों जतो सायमांखा जोंबो सोलोंथाय गोबां दङ एडमिनिस्ट्रेशन जों सोलोंथाय दङ समाजबो जों मिलिनानै जों सोलोंनानै दङ समाजनिफ्राय गाहाम सामोन खायनानै जों सोलोंना दङ समाजनि थाने जों खोनाजानाय जों कक दङ जतो जातिनो ति जों बायके चलिनाय बायके जों हिमनाय जतो जातिनो जों बायके साखाति सानाय बरनो जों बायके दायकंनाय आबार जों सोलोंनानै जों गोबां मा दङ अबाय मानिनो जों पलिटिशियन जों सोलोंना नांगौ मीडिया रकबो मीडिया हिसाबै सिमिया खरसे इंडिविजुअल हिसाबै सोसाइटीनि बर हिसाबै बरबो सोलोंना नांनाय आरो मीडिया गोबां मा रूल प्ले खालामनो गोबां मा इम्पोर्टेंट रूल प्ले खालामनो गोबां मा की रूल मीडिया रंनि डेमोक्रेसीयाव मीडिया रंना फुट बिला टाउन बे हिनजाबा पलिटिशियन जदि सामन जायाखै क्या कोनो कि बा एडमिनिस्ट्रेटर ऑफिसर जदि सामु हामेखै क्या बरनदर फुग रिमानो सरकार नर चेंज खालामनो सामु काम खालामनो सोसाइटीनि साखाथि सायमानो केबो गवर्नमेंट फेसिलिटीज एक्सेस खालामनो आं तंखा बरनो गवर्नमेंट फेसिलिटीज एप्रोप्रिएटली बरनो माननानै बागै आरो चुबाय मानो मीडिया रंनि बिसिंतै बहुत सामोन गाहाम बहुत पदर सामोन खालामनो आबरनो जों सिनानै लांनाय मीडिया रंनो जों हालका नजर लागाय जों अंगला मीडियानि बिसिंतै जोंनि समाजाव जों सागाते सायमानो गोबां मा पलिटिशियन हामिया अंग तंके अबाहायरनो डिक्टेटरशिप अंग तंके बरनो जों बा केबो करप्टनि तंके बरनो जों गाहाम लेसन रमानो जों मीडियानि बिसिंतै मीडिया बै जों गोबां माने चेंज खालामनो आउन बै जों हायनो केमेराति मीडिया अंग खानके बनो जों मिस यूज ता खालायदि
media ni sing meaning sing kaham ke bujira nangai au ga sing busuk society ni sing kaham samang klaiman keba handa lama himai tong ke borno kaham lama phiroi to nani media ni sing klaiman obok kri samasya klaiman samo kaham abar jasam ma sangai abuni bagai Rajesh Tripura media news 8 ani bung bai mile ni bung kebama borno na Rajesh Jomatia Rajesh Debaba hindu to nara koidan musugo Rajbariya no immediate thangai Maharaja no yati kolok ke bulu boy lomba bokti re kulomai no Maharaja mapsane nong to disipino no mapsane nong to no hodano no mapsane nong to je duita society ni bisinga no confusion khaina nai mani abara teye no media phai no mapsane nong to abang no request khlayo otherwise no ba sabdan society na teye pathangdi society na teye thamane abo jaya political jodi ni interest tong honke habdi pura ekta party khlai di tam opposition tong ba কিন্তু media ni bung roi media no hatiar hisabe kebono sagati sanane kebono tola khiklainani naye society no down takhadi asono sanai beleke hambai